जोंनि सिबिनां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि भारत सरकारनि साहित्य एकाडेमिनि टेगर आरो साहित्य एकाडेमि मोननैबो बान्था मोनगिरि मुंदांखा खन्थाइगिरि ब्रजेन्द्र मोसारा थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्रायनो सोनाब बंग'नि सिलिगुरिनि मलय हस्पिटालाव देहा नायजानानै दिनै बेनिफ्राय गोबां रां खरसा खालामनानै बिथाङा मोजां मोनाखिसै नैबेयाव दा दिनै क'क्राझारनि RNB हस्पिटालाव बिथाङा ट्रिटमेन्ट लाबाय थादों। गिबियावनो बिथांनि जोङो माने थाबै हामखांनायनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। लोगोसे बिथाङा बिथांनि न'खरा माने जोबोद रांनि आंखालाव गोलैदों। बिथांनि ट्रिटमेन्टनि बा बिथांनि देहा नायजानायनि थाखाय जाहाथे आसाम सरकारा आरो BTC सरकारा एसे राङारि मदद हरो बेनि थाखाय खावलायबाय। आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिया दासिम 25,000 रां मदद हरदों आरो BTCनिफ्राय मानिनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा 1 लाख रां मदद होबाय। दा बेजोंनो थोजासे नङा। सिलिगुरियाव मलय हस्पिटालाव निउर'लजिकेल जिथु रिसार्च हस्पिटालाव थानाय समाव गोबां रां बिथाङा खरसा खालामनो गोनां जादों। बे खरसाखौ बानस'नो हायैनि दिनै बिथांखौ बेयाव लाबोफिननानै सरकारि हस्पिटालाव लाखिनो गोनां जाबाय क'क्राझाराव। दा बिनि गासैबो देहा नायजानायनि जि खरसा बे खरसाखौ आसाम सरकार आरो BTC सरकारा जाहाथे बानस'यो बेनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय।